जेब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै खामानि मावदोंमोन जोंबो नाजादोंमोन बेखौ जोंबो एक्सारसाइज खालामदोंमोन खिन्थु मोनसे जाहोननि थाखाय बेयो जाफुङाखै दायो जुदि सोरबा सानोबा जोंबो बेयाव दङ जोंबो बिनि बेरेखा नङा एबा जों खौसे जानाङा जों होना नाथाय खौसे जानो थाखाय जायफोर आवगायबोनांगौ बिथांमोनाबो आवगायबोनांगोन मानोना जोंथ' जेब्लायबो बेबायदि नोजोरजों जों खामानि मावबोदों दुलाराय बर' फरायसा आफादाव जों जेब्ला दङमोन जोङो मोननै पलिटिकेल पार्टिखौ ज' खालामनो थाखाय जों खामानि मावखांबोनाय साफा साफा सोद्रोमा बेनिखायनो जोंहा आवगायबोनांगोन मानोना जोंथ' जेब्लायबो बेबायदि नोजोरजों जों खामानि मावबोदों दुलाराय बर' फरायसा आफादाव जों जेब्ला दङमोन जोङो मोननै पलिटिकेल पार्टिखौ ज' खालामनो थाखाय जों खामानि मावखांबोनाय साफा साफा सोद्रोमा बेनिखायनो जोंहा जेबो साननांगौ गैया बिथाङा जेखौ बुंदों बेयो बरायथाव मोनसे आरो बेखौ लानानै जेन बयबो सानो बिटिआरनि माखासे दफाफोरा दासिम मा बुंनो नंगौ नोंथाङा जे बाथ्राखौ सोंदों एकर्ड मोनसे जायोब्ला बे एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो माखासे सम नांगौ आरो बेबायदिनो जोंनि एकर्डआबो सम लागासिनो दङ दिनै नोंथाङा नुबाय जे दाख्लै बावैसो आरोबाव आसामनि केबिनेटआ माखासे गामिखौ एप्रुभ खालामना होबावबाय थ' बेबायदिजों गामि हाबनाया जागासिनो दङ गहपुराव जोंहा कमप्लिट गामिया हाबबाय दा बिश्वनाथ साब डिभिजनाव माखासे हादानाव थानाय जिफोर गामि जेफ्रा रिकगनाइज नङा बेबायदि गामि जोंहा मोनबावनांगौ दङ आरो सनितपुर जिल्लायाव जोंहा बेबायदि माखासे गामि दंबावो दा फरेस्ट एरियानि जे गामिफोर जेया माने एफआरसिनि गेजेरजों दायो हानि पाट्टा मोननायनि थाखाय खामानि मावजागासिनो दङ बेयाव आरो एसे सम लाबावगोन नाथाय बे हाबाफारिया कन्टिनिउवास मोनसे प्रसेस बेयो जागासिनो दङ जिहेतु बाहाय मोनसे कमिसन दानानै होनाय जादोंमोन बे कमिसनाबो बेफोर गासैखौबो नायगासिनो दङ बहाबा सोरबाया बुंदों एसे अबजेक्सन होदों नै बाहाय बर' मानसि गैया बेखौ सोनो मोना दा बेबायदि एफा एनै अजद होलायलायनायफ्रा जादों जायनि थाखाय माखासे गामि खौ आरोबाव खनसे नायफामफिननो थाखाय सरकारा थांखि लादों आरो बेबायदि गुबुन माखासे दंबावो क्लज जेरै नोंथांमोननि बे बासबारियाव जोंनि बिटिआर एकर्डआव मोनसे पलिटेकनिक मोनसे फसंथान दङमोन जोंहा बेखौ हा सायख'नायाव गोबां एसे लेट जादों जायनि थाखाय डिपिआर जों साबमिट खालामनो हायाखै थ' बेबायदि गोबां जायगायाव जोंहा हानि जेंनाफोर नुजादों जेरै रेलवे कच फेक्टरिनि थाखाय जोंहा गोबां बिगा हा नांगौ प्राय 5000 बिगाफ्राम नांगौ दा बेखौ जोङो मालाबा थिपकायाव नायदों मालाबा महामायाव नायदों मालाबा मंगलाजराव नायदों दिनै फैयै फैयै जों बासबारि नोंथांमोननि बे ओनसोलाव बिनि थाखाय मोनसे रिकमेन्डेसन हरनाय जाबाय सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि थाखाय 1600 बिगा हा नांगौ बेखौ बर्मायाव होननाय जादोंमोन नाथाय बर्मानि खाथि खाला 1600 बिगा हा गैया दा बेबायदिनि थाखाय माखासे डिपिआर हरनायावबो जोंहा लेट जादों माखासेया जोंनिबो जोंनावनो थाबाय जों जुदि हाखौ जगायना होनो हायाबा डिपिआर साबमिट खालामनो हायाबा अब्ला बेफोर जिनिसफ्रा लेट जालांगासिनो दं दा बे हिसाबै एकर्डनि माखासे क्लजआ जाफुंबाय आरो माखासे क्लजआ दाबो जाथ'वाखै बेनि थाखायबो मावगासिनो दङ जेरैबायदि आसामाव आथिखालाव फुटबलखौ जेरैबायदि गोसो होदों आसाम सरकारा आरो जोंनि बड'लेण्डआव मोनसे फुटबलनि मोनसे थासारि दं बेनिखायनो बिटिआर सरकारनिफ्रायबो दिनै फुटबलखौ लानानै गोबां रोखोमनि हाबाफारि रनसायदों क'क्राझाराव हौवासाफोरनि थाखाय फुटबल एकाडेमि आरो बाक्सायाव हिन्जावसाफोरनि थाखाय फुटबल एकाडेमि बिटिआर सरकारनिफ्राय खालामनाय जागोन आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि जन आब्राहामनि जि टीम बे टीमजों बिसोरखौ कचिं होनाय बायदिसिना हाबाफारि बेबायदि थिग खालामनाय जादों जाहाथे गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो हायो दा बेबायदि हाबाफारिया जोंनि बिटिआर ओनसोलाव सोलिगासिनो दङ नोंथांमोना नुदों जे जोंनि बेवहाय क'क्राझाराव एबा बिटिआरआव दुरान्ड काप खेलाया थांनाय बोसोरनिफ्राय जादों आरो बेबायदिनो सुब्रत काप बेबायदिनो गोबां नेशनेल लेभेलनि फुटबलनि जे कम्पिटिसन बेफोर खेलाफ्रा जागासिनो दङ दिनै आसाम फुटबल फेडारेसननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङाबो फुटबलखौ गोदानै आसामाव आरोबाव माने बांसिननिख्रुइ बांसिन माने मुंदांखा खालामनो थाखाय गोबां बायदिसिना हाबाफारि लादों दा जों नुनो मोनो जे जोंनि बर' मानसिफ्रा गोबां माने नामी दामि फुटबल क्लाबाव आसामजों लोगोसे बाहेरानि फुटबल क्लाबफ्रावबो गेलेनानै दङ
आरो बेबायदिनो नेशनेल केप्टेन बायदिसिना जानानैबो दङ दा बेनिखायनो जोंनि बडलेण्ड ओनसोलाव फुटबलनि मोनसे आबहावाया जोंना खना खनला गामि गामि जेरावबो दं जोंहा गेजेर समाव अर्गानाइजारफोरनि जोंहा एसे आंखाल जादोंमोन दा बेखौ ओंखायनो गोसो होफिनदों जाहाथे जोंनि माने स्पर्ट्स अर्गानाइजारफोर ओंखारो फुटबलनि अर्गानाइजारफोर ओंखारो जाहाथे जोङो जायफोर जोंनि गामिनि रोंगौथि गोनां गेलेगिरिफोर दङ बिथांमोननो जाहाथे जों मोनसे प्लेटफर्म होनो हायो बिथांमोननो मोनसे जों खाबु होनो हायो दा बे नोजोरजों बयखौबो खामानि मावनो थाखाय सरकारनिफ्राय खावलायनाय जादों दा जोबोद मोनसे मोजां जे गेलेनाय बे गेलेनायखौ जों नुनो मोन्दों मिजिं थिदों जे जोंनि बर' मानसि एबा जोंनि बिटिआर हालामाव फुटबला मोनसे मुंख'जाथाव मोनसे गेम जागोन आरो जों बोरै हायो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय जाहाथे नेशनेल माने गेलेनायाव बाहागो लानो खाबु मोनो बेखिनि नाजानायाबो जोंनिफ्राय थागोन